Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय। नै दिनै जोङो मामानि रुमाव आलासि जानो फैदों आरो नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो। ओंखाम खुरबाय जोसा ओंखाम बायदि मोनामदो आलुजों दाउ दालि ना जाग्रोना लानोसै। सापात बागान बेरायनो फैदों गाइस जोंहा ओंखाम जाखां लोंखां फैबाय आरोना बेरायनो। आयौ जे सान्दुंखा मानसि थाया गाइस नै सफैबाय बे सापात बागाननि गेजेराव महा गेजेराव हाबै फैबाय आरोना नैयाव जि मोजां खालामना दोनदों आरो जिरायग्रा। नैबे सापात मालिकनि नामा सन्तोष हाजरिका ना मा होनो आरोना नैबे माने बे एरियानि सापात नैबे ओरै गासै सोरगिदिं गिदिंनायनि एरियानि मालिकनि नामा सन्तोष हाजरिकानो आरो। ओमफ्राय नुदों आं गोदोनो नुदों हासि दंफां नुफेराखै खोमानो नै नुदों आङो। ओमफ्राय नै बिबारा जि मोजां नायलाय। ओमफ्राय ओरैजाय हाबना नायहैनि र' आरो मा दङ बेखौनो नायनो फैदों आरोना गाइस। मामानाव बेरायनो फैनाया बेयाव फैदों आरो बेयाव सिगां मोजांसिन मोनो आरो दा एसे बोरायजोब्बाय आरो। बेवहाय मा संनाबो जानो हायो नामा इयाव? संनाबो जानो हायो आरो गासिबो अदाब सदाब सिलपात्ता दं र' आं खोन्थानि सिलपात्ताया बरिया खोमाथ' उननो इयाव पिकनिक जानो फैनो हायोना आरो। नैबे मा बिफांथाय नायलाय नैयो पुरा बिराद गुवार आरोना बिबार माखायानो जि मोजां। आयु गाइस नायलाय खेरेन्दाया मानसि गिदिर दिनै फार्स्ट टाइम नुदोंलै आं इमान गिदिर खेरेन्दाय नायलाय। हे मानसि अरबा थैया बे। आयु मानसि गिदिर। ओमफ्राय नै ओंखाम गाइस नै बै नागालेण्ड हाजोनो आरोना नागालेण्डखौनो मोनबाय माथो होनबा नागालेण्ड बर्डार। सानैयानोलाय ओइ खेरेन्दाया मानसि गिदिर नै ओइ थांलालै आं इमान माबायदि आयु नै गाइस जुमब्रा फिथाइ दं खाना लांसै नामा थाइसे जाजानाय जायाखै ना बा नायलायथारा नालाय मुसुरबाबो होनो माबायदि खायोथाय नै गाइस सापात माबायदि खायोथाय कमला फिथाइ नांदों गाइस
देरबायानो जि सान्दार एकदम ओरैबायदि मोजां आरोना जायगाया थान्दानो केमेराया मासे मावदों आंना दिनै हमनानै मोनलां नायलाय जि मोजां बानायना दोनदों मानसि जिरायनो थाखाय सब काटनि आरोना नै टेबोला बरियाखा बरिया नुगुरे बरिया गाइस बैनिफ्राय सफैबाय आरो जों गेजेराव फैबाय दा मेथाइ लाबोदोंमोन बेखौ जानोसै एसे माथो माबा गजोब्बाय बिदि गजोब्बाय কি পড়লো রক্ত পড়লো সর কি ব্রো গরমও কানে হল নহয় গরম নহয় এই কিবা কিবি ভৰাই দিলে না হ'ব দেখো না এই আনি যে দেখো নাঙ্গন লিয়ে কেমন এই কাপোৰ আছে না দে মুছি দিব পাৰিব চক্কৰ ধেৰ আনিলে নে बरबाद गाइस ने ये बुनिया बुजियामोन जा मामा आनो जाग्रोनोसै रूप ना क्या गल নাখায় হৈ গ'ল সেইটো এটা খা সিনাৰিটো ভাল হৈছে এইটো চা गाइस मेथाइ सेथाइ जाखांनानै नै दा थाबायलायबाय नांगौ थिखोथ'ला नै दसे ओइखिनियाव मामाया दंहैयो नालाय आं दा थाबायना थांगासिनो जि सान्दुं आयु हाबाब बिराद सान्दुंहाय गय जाना लादो गय जानो मासि गोथाव मोनग्रासो जाबाय आङो सानफा एफा जादावनो पुरा सापात बागान गोजा आरोना गाइस नै जों अबाव सफैलायखो सुइस गेटआव सफैलायबाय दिनै जि जायगा बेरायबाय आयु गामसा दङ दुगैदो आंथ' दुगैनो मोनला आं दुगैला सालाया पुरा गोमो नै बरियाखा माथो दैया गुला गुला आरोना साफा गवाखै माने अखा हादोंथ' अखा हानानै माने सब गुला जाजोब्बाय आरो आयु मासि गरम ओरै थांनि ओरै एखे ओरैजाय लामा बारलाङोबो खोमा बैखि लामा है नोंसोर दुगैनो नागिरबाय मामाजों मिस्टारजों दुगैनो नागिरबाय आरो आंथ' आरो बहा दुगैनो मोनबावनो गाइस जिबो लाबाखै आंहा दुगैनो थाखाय ओंखायनो आं दुगैथ'ला दुगैनो मोननायखाय गेलेदों आंहासो गैया गाज्रिबो लाबाखिसैबा जों इनिफ्राय थांसिगोन मामाया ओरै थांसिगोन बाय बाय मामा ओमफ्राय जों ओरै दा थांबाय थानोसै किमान नारिकल किमान 50 taका नारिकल दै लोंलांनोसैलाय गाइस गारमाया रानहाबजोब्बाय गरमजों ना এইটো কাটি দে কোনটো এইটো চাব গরম মনে না আর আমার ঠান্ডা মধ্যে ঢুকে যাচ্ছে পুরো পানি আছে দি दिनै बलबमनि बिराद मानसिफोर जादों आरोना बलबम फुजामोन ना शिब दङ
ओमफ्राय गाइस नै न'आव सफैबाय आरो माने न'आव दहायनो सफैदों आरो बावबाय आधा घन्टासो बारबाय आरो 30 मिनिटसो बारबाय ओमफ्राय दसे रेस्ट लाबाय दुगैबाय माबाय जि मेंना फैखादोंना आयौ गरमजों माजों बिराद मेंनाय बायदि मोननानै दसे बिसिनायाव दुगैखांनानै गोलाव जादोंमोन ओमफ्राय दाथ' आरो ओंखाम ओंख्रि संना जानायनि टाइम जालायबाय बेखायनो दा ओंखाम ओंख्रि संनोसैलाय दहायो जों मामालाहानिफ्राय फैनायनिफ्रायनो डाइरेक्ट ना लाबोफादों आरो बे हाथाइनिफ्राय ओमफ्रायो बेयो दहायो देवबार हाथायाव थांदोंमोन नालाय बेयो माबा सिबुं लाबोदों आरो सिबुंजों नाजों जानोसै बिदिब्ला आं दा सिबुंखौ सायना लाग्रोनोसै आरोना गाइस एकदम ओंखामबो उखैबाय बोरैबा मोनजोबदों दिनै सान्दुंजों माजों नै गाइस सिबुङा बोराय बुरै सायगासिनो आरोना जोंहा गाइस नै जोंना सिबुंजों नाया मोनबाय आरोना नै जेबो होआखै पियास थाव एसे होदों ओमफ्राय नानि थावानो नै जेबो मस्ला मस्लि होआखै आरोना फुरा रुनाय ना जाबाय आरो थाव एसे होदों आरो ओमफ्राय नै ना बाथोन बिदिब्ला जाग्रोना लानोसै गाइस